खुलुमबाय गोदान बोसोरनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों आंनि फलोवार्सफोर आरो आंनि साबस्क्राइब खालामग्रा आरो आंनि भिउवार्सफोर साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोरनि मुङाव बयनोबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङाव अननाय आरो सिबिनाय गोजोननाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों। दा जोङो 2020 मायथाइखौ जोङो बिदाय होबाय। बिदाय होनायनि उनाव जोङो 2021 मायथाइखौ जों वेलकाम खालामबाय। दा वेलकाम खालामनाय लोगो लोगोनो जों गोदान मोनसे परिबेसाव जों सफैबाय। गोदान मोनसे जों परिबेसाव जों सफैबाय। बे जाहैबाय अनखांफिननायखौ जों मोननो हाबाय। दिनै बुहुमाव गासै सुबुं माहारिया इसोरनि अननायखौ मोनबावबाय। दिनै गासै जायगायाव गासै बुहुमनि सुबुंफ्रा इसोरखौ हामबाय होनांगोन, सिबिनांगोन। मानोना गोबां जायगायाव गोबां सुबुङा जिउ गोमालांबाय। सोरबा मानसिफोरजों सिथारजाबाय, सोरबा सोरजोंबा गावथारजाबाय, सोरबा गारिफोरजों होख्रेमजाबाय, सोरबा दैयाव गबबाय, सोरबा गोमाबाय, सोरबा सोरनिबा नङै जिउ गारनांबाय। बेबादि गोबां मानसिया एक्सटेन्ड बाय एक्सटेन्ड बहुद रोखोमनि जाथायफोरजों बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय। नाथाय जाय मानसिफ्रा गोथाङै दङ, जाय मानसिफ्रा बासिनानै दङ, बे सुबुंफ्रा दिनैहाय 2021 मायथाइखौ दिनै बरायनो मोनबाय। बे बरायनायाव जों साफ्रोमबो इसोरखौ गोसोखांनाया गोनां। जों साफ्रोमबो इसोरखौ सिगाङाव दोननाया जों साफ्रोमबो सुबुं माहारि आरो जिउ गोनां सुबुंफोर माहारिफोरनि थाखाय बहुद इसोरखौ साबायस होनो गोनां आरो इसोरखौ हामबाय होनो जोङो गोनां। मानोना इसोरा जोंखौ बिमायनो अनबाय। नाथाय जोङो बे अननायखौ मोनोब्ला, अननायखौ जुदि जों मोनबायब्ला जोङो बे अननायखौ ग्रहण खालामनो रोंनांगोन। जों अननायखौ जों नाजावनानै लानो रोंनांगोन। जोङो अननाया जाहैबाय इसोरनिफ्राय मोननाय मोनसे बिराद गिदिर दान। आरो बे दानखौ खुनु मानसिया होनो हाया। दिनै इसोरासो जोंनो होदों। 365 दिननि गासै दिनफोराव, गासै मुगाफोराव जोंनि दिनफोरखौ, जोंनि जिउफोरखौ, जोंनि न'खरफोरखौ इसोरा दिनै नेबोनानै 2021 मुगा आरो बोसोर गोदानखौ जोंनो होबाय। बेनिखायनो आङो आफा इसोरखौ हामबाय होनदों अनलायग्राफोर। मानोना बे जोंखौ इमायनो अनबाय। जोङो जेब्ला उन्दै बैसोनि जिबनमोन, बे उन्दै बैसोनि जिबनावहाय जोङो माइ थिलियावहाय जोङो बै एन्जरफोरखौ जोङो सायोमोन। जोङो औवानि खल बानायनानै जोङो माइ थिलि जोङो एन्जर लामा नागिरनानै जों माइ थिलि जों एन्जरखौ सायोमोन। नाथाय बे सानायावहाय जे लामाजों एन्जरा खारबाय थायो, गोदान लामा, बे लामाजों जोङो सायोमोन। आरो बबेबा एन्जरा बे लामाजों, जों जे लामाजों सागोन, बे लामाजों खाराब्लानो गुबुन मोनसे गोदान लामाजों खारो। बेनिफ्राय जों सानाय लामाजों एन्जरा खारा, गोदान लामाजों खारनानैहाय बोरैबा खेल मोननानै गोदान लामाजों खारनानै बे बासायो। आरो जायफ्रा बे लामाजों खारबाय थायो बिसोरो खलाव नाङो आरो बिसोरनि जिबना हत्या जायो। थिग बेबादिनो
दिनै जोङो इसोरनि अनखांनायखौ मोनफिननायखाय इसोरनि अननायखौ मोनफिननायखाय जोङो जोंनि गासै साल सलन थांनाय बोथोरफोराव जों मावबोनाय गासै आखुथाइफोरखौ जों नेवसिनानै गोदान लामाजों जों हान्थिनो नांगोन। जुदि जोङो गोदान लामा जों लानो रोङाब्ला थाबायनो रोङाबा जोङो बै एन्जरबादि जोङो खलाव नांगोन। मानोना बिसारु सैताना जोंखौ सिंहफोर बादि मनग्लबनो गासै बुहुमाव बिसोरो जेरैबो जोंखौ बेंजेबनानै दंखायो। बेनिखायनो जों साफ्रोमबो सुबुं माहारिया फोरबो जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों फोरबो जिसुखौ सिगाङाव दोननानै जोङो जिउ खांनांगोन आरो जोङो गोदान मुगानि गोदान बोसोरनि गोदान लामा गोदान थांखि गोदान मिजिं जोङो लानानै जिउ खांनांगोन। बेनिखायनो दाबिदा गावनि मेथाइजों बेबादि बुंदों। डेभिडनि मेथाइ 32 नम्बर 1 आरो 2 नम्बराव बुंदों, जायनि दाया खेमा होजाबाय आरो जायनि पापआ खोबजाबाय बियो साबायस। जायनि दाया फोरबोजों हिसाब खालामजायाखै आरो जायनि जिउआव सोलायनाया गैया बे मानसिया साबायस। डेभिडआ गावनि मेथाइजों 32 नम्बरनि 1 आरो 2 पदआवहाय बे बुंदों, जाय मानसिया गेदेर अनखांनायखौ मोनबाय, जाय मानसिया गेदेर थैनायनिफ्राय बासायजानायखौ मोनबाय, बेबादि मानसिफ्रा पाप मावब्लाबो अनखांजानायनि गेजेरजों 2021 मायथाइखौ मोनबाय। बै मानसिफोरनि थाखाय इसोरा बुंदों साबायस। इसोरा बुंदों साबायस। जाय मानसिफोरनि पापफ्रा दंब्लाबो दिनै खेमा होजाबाय, दिनै बे बोथोरसिम सफैबाय, गोदान बोथोर मोनफैबाय। बेनिखायनो जों साफ्रोमबो इसोरखौ साबायस होनो नांगौ। जों साफ्रोमबो इसोरनि खाथियाव थानो नांगौ। थांनाय बोथोरफ्राव जि लामाफोरजों जोङो थाबायबाय बे लामाखौ सोलायनानै जोङो दिनै गोदान मिजिं गोदान थांखि लानानै जिउनि दिङाखौ जों जावलांनो नांगोन। अब्लासो जोङो नांगौ बोथोराव इसोरा जोंखौ बोखांगोन आरो दुखु निदान फैब्लाबो जोंनि जिबनाव इसोरा हेफाजाब खालामगोन। बे बाथ्रानि जुगेदि जों साफ्रोमखौबो फोरबो जिसुआ बोर होनानै नेफ्लायदों। गोदान मुगायाव गोदान बोसोराव जोंखौ दैदेनलांथों, जोंनि न'खर, जोंनि फेमिलि, जोंनि गासै जिबनखौ। बेखौनो आङो इसोरनियाव फोथायनायजों बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय।